दे बिदिबा आयै नोंसोर थाङाबालाय आंहा थांथ'नोसैलै थाथ'दो। दे आबा मोजां थांना फै आरो लोंला लोंलि बिदिखौ लोंनानै माबा गाखोनांखायाहाय। ओजोंहाय लोगोफोर लोगो मोनगोन मागोन मोजां थां मोजां फै मिथिबाय। देलै आयै नोंबो माखौ सिन्था खालामोब्रा जागोन दे माबा मोनसे। नङा माने इन्जय खालामनो थांदों बेरायनो थांदों हाजो गाखोनो थांदों होनना नोंना आरो दा लोंला लोंसि खालामना फेला फेलि जानानै बोरैबा बोरैबि आंहा गिलायलाङो। अख्रे आयै आं बिदि जेबो खालामाना टेनसन दाला दे नोङो। फन हर ओमफ्राय दायो थाब फै एसे बारा गोबावबो दाथा। ओमफ्राय लोगोफोरालाय सोर साबेसे? लोगोफोरा आयै बिदिनोसैलै माबा साबासो दङ गासिबो थांजोबगोन सेंग्राफोर गोजा रावबो सिख्ला गैया। रहित मोनसो बाखिथ' आरो दंलाबायो नों सिनायजोबनाय नङादां। दे फै दे आबा मोजां थांना। नाथायबा आयोना नैबे सिटआव सोरबा जिरायग्रा थाफानायमोनबा अनजालि बरिया नांबायमोनलै ने? नांबायमोनथ' आरोहाय बिहामजो सोरखौबा मेगन मेजेरनाय दङबा लांफाबानो जाबायमोन ना। आंनि आइयाबो मर्दानलै एकदम बादा होखाया दा मालाय थिनोसो ने आयै। औ आरोहाय आबा थिनाबा माथो। गोदोनि जुग नंलाना बे दानि गोदान जुगजों मिलायनांगोनथ'। आरो बिमा बिफा नायनांलायखालाना दानालाय मालाय फसायनाय गावबागाव दंखाजोबो। आंनि आइया बेफोरबायदिसो जानांगौ दा। दे आबा। सोरखौ लोगो मोननो मोनथोंसैलै जायखिया थांना फैनोसै बरिया आखाइ हमैनो सोरखौबा मोनफाबानो जाबाय दे। जुरि नैहाय मैगङानो माथो जेन थेनसो जाबाय खाखांबाय। माखासेखौथ' आं खाखाबायमोन दा नोंसोर आइजों नागिरनाया जाबाय दा। जाबाय गोदोनि बायदि नागिरबानो मोननायबासोमोन दानालाय अफा मोनजोबो मैगंफोरखौनो मोननो थांला माथो। औथ' आरोहाय गोदोनि दिना मा दानि दिना मा नङा होमबा? बोथोरनि बोथोर जायाबाबो जाया जानांगौबो एसे बेफोरखौ माथो। नंगौ इमि नै फिसालायाबो दासो ओंखारलांबाय हाजो गाखोहैनो मालाय। बेफोरो बे गथ'फोरनि दिनसैहाय आंना बिदि गैला जेबो इन्ट्रेस्टबो नांला माथो। अबेबा बैसोआव बेफोरबायदि इन्ट्रेस्टआबो गोमालाङो ने जुरि नङाबा गोदो जोंबो बा मोनसेबो फुजा मेला माबा माबि जेबो गारथारामोनहाय। मालादि समा थांनानै बिबै जालायलायबाय बेफोरबायदि बैसोआव सफैलायखो फिसाला देरजोब्बाय स्र' ना इमि आयु समखौनो फात्ता मोनलायाहाय। नंगौ गासिबो बै समानो थाबाय थानायमोनब्ला नाथाय बेफोर समखौथ' बहा मोनफिनबावनो दानि जुगजोंनो मिलायनानै थानांसिगोन आरो। आंहाथ' दख'नाखौनो लाबावासैहाय फैसाबो मिलाया दख'नाखौलाय बहा माबा बैसागु फैबानो गोदान बायनो हानोहाय। मा होनदों अखाफोर नोंसिना बिनानावआ नोंखौ आखाइ होदों? औलै लक्ष्मण मा बुंबावनो गथ'आनो बोरैबा अख्रा टाइप जालांबाय। उरायनायानोथ' एसेबो बोरैबा मोनासैनो बिब'खौ बिदि सोबाफिननो। गावथ' जेनेबा दाय जाफ्लांबाय दे गावजों थेवब्लाबोथ' बिब'आ बुजायदों बुजिनांगौना बे गथ'आ। औ बेखायनो फंसे होदोंमोन आंखौसो उल्था होलायफिननायखौ नुवा बबेनिफ्राय बिदि फैसा मोनखो बियो। माथो होनबावनो आरो दे अखाफोर दानि गथ'फोरा बेबायदिनोसैलै बेबा माबोरै मा खालामनानै बिदिथ' फैसा मोनद्रायनाङा ना जेनेबा माबाफोर बिजनेस सुरु खालामदोंबाबोथ'। सोंबाबो मोजां खोन्थाया बेखायनो फैसाखौ हरखायाखै आङो। दे लाखिथ' फैसाखौ आरो हरथ'नोबो नाङा नङाबा मायाव बाहायलाबायगोन बियो आरो मानिफ्रायबा बिदि फैसा मोनमारखो बियो। बेनोथ' लक्ष्मण गोसोखौनो मोजां मोनस्रियासैलां। आइ आफा गैया बेसेदि टेनसन फारसेनिफ्राय न'खर सालायनांगौ फैसा थाखा मोजां गैया राहाबो जेबो मोजां गैया बेसे दुखुआव दङ जोङो। बाजैजों आंजोंसो मिथिगौ न'खर सालायनायखौ नाथाय उरायनाया गावनि माथलाबखौल' नायो बियो। बेनोथ' आरोलै दे नोङो दिनै गोसोखौ एसेबाबो मोजां मोनगोनदां थौ आंजों हाजो गाखोहैनो। मा लक्ष्मण मा बुंदों नों हाजो गाखोहैनो? औ अखाफोर थौ हाजो गाखोहैनो एसे गोसोफ्रा स्रां मोनथोंना गोदान बोसोरनि थौनाय। नाथाय न'आव खामानि दंसै आंथ' बिदि सानाखैनोमोन आरो। जेबो नङा आं बाजैनावबो सोंखाबाय थांनो थिनदों बाजैया नोंसिना थांनो थिनदों आरोलै नोंखौ ओरैनो बेरायथावथाव गोसोफ्राबो नोंना एसे मोजां जाथों होननानै। जेबो नङा आरोलाय बाजैखौबो लिंदोंमोन आं न'आवबो सासे थानांगोन होनबायना बियो। नाथाय लक्ष्मण जेबो नङालै अखाफोर हाजो गाखोनायथ' जुथाफोर दंबा गानदो ओमफ्राय लंपेन्ट गानबानो जाबाय आरो ना लंपेन्ट दङबा नङाबा नों जेराव कमफर्टेबोल मोनो बे गस्लाखौनो गानबानो जाबाय। बेबो मोनसे मालाय लादों ओमफ्राय सोरहाबो गांसेसो लानो थिनदोंमोन गैया आंहाबो लानाय जायासै सिगांफोरनिखौनो गानगोन आरोहाय मा गोदान नांलायबाय थागौसै। दाना बोथोरा सफैलायबाय जोंहा सोराङासो ओरै थांलाय लोंस्रो एसे लोंनानै बुरजा जालाङोहाय बादा होखागासिनो आङो दाबो मानसिया न'आव गैबावा
ओरै गामियाव थांनो होनना ओंखारलांदों दानो लोंबोलायगोन बियो आजां गाजांसो सोराङाबो लोंबालाय बोथोरनि नामै लोंजायो नाथाय बांद्रायबासो एसे दिगदार जायो आरोहाय बेथ' बे नाथाय लोंनाय जानायल'जोंबो जायाहाय बैसागुआ बैसागु नालाय मोजाङै मोजां रंजानांगौ आरोहाय खालि लोंनाय जानायजोंल' जायाना औ एमि लोंबाबो जाबाबो एसे लिमिट थायोना ओमफ्राय नै खोनाबायना बे बाजै थिमफ्रिनि फिसालाया मिथिगौ उन्दैथारना गथ'आ दाख्लैसो मेट्रिक होनानै रिजाल्ट मोनदों लोंनानै जेबो हुस फात्तायानो गैयानो मिथिगौ आइ गथ'आ मारै बिदि जाखोसै लोंबाबो खि बिदि लोंद्रायो दानिफ्रायनो बेफोरबायदि लोंनाङाहाय लोंदावना हुदा जायोना बिमाया नारें जाहोलाय खर' दै दासोमलाय खालामगासिनो गैया उथिया एकदमबारे जि लोंदों बहा बिदि गथ'द्रायनो होनोबो नाङाहाय ने बैसागु होननानैबो औ बुजिलायनानै थानांगौ आरो बे लोंग्रायाबो लोंनाङा होग्रायाबो बारा बिदि होनाङा गथ'ना मिथिखानानै जोंबाबो गथ'फोरखौ नै गिदिरबाबो बादा होबाबो लाया बिसोरबो आंबा बुंहरखादोंसो दामबा बेनोथ' जोंहा मैगं सायग्रोखानोसै दा आरो लेट जालायगोन आङो जों अमाखौबो रेडि खालामखाजोब्बाय मैगं सायनोसै आरामसे संसै दे जोंहाबो एसे इन्ट्रेस्ट रायलायलायनोसै दिनै सिगांनि खोथाफोरखौ गोसोखांनानै ना मा होनो एमि औ गोसोआलाय बेसेथो दुखुआव थाबाय थानोसै एसे जोंहा सानैजों फुर्ति जायोहाय न'आवनो ने गोजानावबो थांलायनाङा आलासिबो जाहैनांलाया जायो जोंना न'आवनो फामे प्लास फुंखा बावखुंग्रि हाजोनि अन्थायाव ना मा होनो नोंनि आंनि मुं लिरनाया दाबो दङ खोमा दाबो दङ आइ फाग्लिया बेफोरजों टाइम पास खालामसै आरो नोङो ओइ बेखौ लिरना मा जागोन ओमफ्राय नोंना फाग्लिलाय नोंबो लिरदो नोंनि गोसोथोनायनि नामखौ अन्थायाव लिरनानै दोनदो दे लिरब्रांबाया माथो आङो थोस बेफोरबायदि आं बेफोराव गैयालै नोंनो लिरबानो जाबाय दे आइ जायगा गैलायै नाम लिरजोब्बायलै मालायसो नों लिरनाय नायदोब्रा मोननोबो हानाय सोरबा हास्थायनाय दङब्ला लिराहां आं लिरालै आंहा बारा फोथायनाय गैलाय लाङालै दै जाम्बिसोलै नों थुनजुलि आंहा फोथायोलै आंहा लिरखाबाय दे नोंना मोजां दे आरोलै नाथाय मा जानो अन्थायावल' लिरनानै थुनजुलिनि किस्मतआथ' अन्थायाव लिरबाबो मोजां जालालै मानो होनबा थुनजुलिनि किस्मतखौ हनै भगबाना माबायदि लिरना हरखादों मालाबा दसेनो जानानै मोजां जाफ्लानाय दसेनो गैलालै ओइ ओमफ्राय नों गिया हो आंथ' जि गिनाय मोनोलै बोरैबानो माखौ गिनांगौब्रा मा गिलाबायनो बेयाव बेफोरबायदि नामफोरखौबो लिरलाबायनो माने लिरलाबायनायखौ गिसैलां मादि सानो नों थुनजुलि थौ थांनोसै खाफालाव दङबाथ' ना गोरानाबो बिदै दैयो नाथाय गैयाबासो मा बुंनो हानो इसोरासो मिथिसिगौ आरो आयु जा मेंसोबाय माथो गोबाव जाथारबायमोन आं हाजो गाखोयैया लक्ष्मण खर'आनो बोरैबा साखावजोबथारलायबाय आंखौ जेबो नङालै अखाफोर नों हारसिं बरिं मोन्दों थानो सुखुवाखै न'आव इदि बुंबाय थानायखायसो आं नोंखौ गोजोन मोनथों एसेबाबो मोजां मोनथों होननानै लाबोदों आरोलै बेरायनो नुबायना बेहाय बेसेबा मानसि फुरा इन्जय नोंनि गोसो गाज्रि मोननायफ्रा बेयावनो थामाम जोबलांखागोनलै फुर्ति जालांफिनगोन नायल' ओमफ्राय मेंनानै आंना रायलायनोनो जालायलांलालै लक्ष्मण ओरैबायदि गोबावजों गाखोनाय जाबायना देलै जेबो नङा अखाफोर बेमार आजारफोराबो हामोसो गोलोमदैखौ गगारहोनोसो हानांगौ जेसेबां हायो नोङो माने राफोदबो थायोना ओमफ्राय आंहा बेफोरबायदि हुदा गैथारलामोन ना हाजो गाखोनाय मानायनो ओमफ्राय ना लक्ष्मण माने गाबोनसो गम मोनसिगोन आथिं आखाइ सेस रुबायखाजोबसिगोन आंना दानो बोरैबा मोनखाजोब्बायना जेबो नङालै दै बथलासो ओमफ्राय खत्त' गंथाम गंब्रैसो जोबबोखाबायलै जुसबो दंबावोसोमोन बेबो गैबावलासो ओरैबायदि मेंबायना गाखो बोसोर जाखाबाय दा दैयालाय बहा थोबावनो बिदि हाजो गाखोनायाव आंना दैयानो थोखाथारालै माथो जाखोरा अखाफोर आंबो एबाराव फार्स्ट टाइम फैदोंलै लोगोफ्राबो लेंबाय थाबाय ओमफ्राय आं सानबाय नोंजों फैनायानो साबसिन जागोनदां नोंबो गोसोआ सुखुवाखै बुंबाय थाबायना गोसोखौ मोजां मोनथों होननानै दाद अखाफोरजों थांसै होननानै फैबायलै आङो बोसोर गोदानाव हाजो गाखोनायालाय माथो जानोब्रा माथो लस जानोखाय गोसोफ्रासो स्रां मोनलांगोन दा ने ओमफ्राय नोंनि आखायाव आखाइ हमनानै दिनै हाजो गाखोनो मोनमारबाय आरो आङो मोजांखौबो एसे आलदा नांखादों फिलिंसखौनो बोरैबानो जेन आंनि नुनाय सिमांफोरा नोंजों बेफोरबायदि मोनसे सिमां दंमोन ना जाफुंसारनाय बायदि मोनखाबायलै फाग्लिनो आङो दसे सम नोंजों थानायावनो दुखु दंना मा दं बावगारलायखायो आङो मानोबा जा मोजां मोनो आं नोंजों थाब्ला लक्ष्मण माब्लाबाना साननायफ्राबो हारसिं जाफुङारोलै नों गावनो आंखौ लिंहैबाय
बेरायनोथ' हाजो गाखोहैनो होननानै बोसोर गोदाननि थेंक इउ स' माच आंखौ बेफोरबायदि दुखुनि समाव दसेबाबो गोजोन होनायनि थाखाय लक्ष्मण नों मिथिया नाथाय नोंजों थानो मोनब्ला आंनि गोसोआ जोबोद मोजां मोनमारो ओमफ्राय ओंखाम जानायासो जा उखैसोबायलै हाजो गाखोनायजों जाबजों माबा मोनसे जानांसिगोनलै न'आवबो आइया ओंखाम जालांनो थिनखादोंमोन नाथाय ओंखाम जाबाथ' आंना जाखाथाराना एकदम गाखोनोसो हासिनबावनाय नङामोनलै हे जोंनाव जानो थिनायखौलाय माथो दुगा मारियामोन नोङो जोंहा मैयानि अमा गोरान दङमोन एसे आलु बाथोन बेसरबो भाजा एवदोंमोन जाबानो जायोमोन ना बुंखादोंमोन आं अरे आं बुंखाबायना अखाफोर आंना जाथारा बिदि जाखानानै फैबाथाय नांगौबा दा अमा खोमागोन बरियाखि जालांसै ने अमा फ्रायनो ओरैबाबो दिनै गोसोखौ एसे स्रां मोनगोगारबायलै फैमारनानै आरो लोगोसे नोंबो दंबावोबा हे नंगौना बेनिफ्राय लक्ष्मण नोंना लोगोफोरासो गाज्रि मोनसिगोनदां नों बिसोरजों थाङालासे आंजोंसो फैबायब्ला होद गाज्रि मोनालै बिसोरबो दंफैजोबखायोब्रा दहाय लोगो मोनखादों आङो ओमफ्राय फन हरबाय थाबावदों दा नेट नांथ'वाखैना मानसि बुरजाखाय बारा नेट नाङालै बेहाय आरो हाजो ना दे जागोन नै आबा सुमला आयै आंबो नोंजोंसो थांफानोसैलै आं बेवहाय थानो बाबाय आफाजों आब'आना माबा नों संग्रा बायदि सङा संनोबो रोङा ओमफ्राय बेदरबो मोनजाबावलासो बारा आयै फिसालाय आं गैयिनिफ्रायनो रानलायलेबथारबायना नोङो हामगो लायदों दे आबा सुमला मोजाङै जाहोआना बियो फाफि गथ'आ ओङो आयै बे आब' मिलिसाया आं बिनाय बेदर जानो लुगैदों होनबाबो संना होखायालै फाफि बियो फाफ नांगोन बियो बिदैखौ बिदि फुरानबा आरो नोमफायालाय आबा नों मेथाइ जानो बुंबा होना होआ बियो आफायाबो बे मिलिसाखौल' आब' मिलिसाखौल' अनो दाना नों गैखायना जोंखौ बारा केयार खालामनो नागिरा आयै खालि लेखा फराय स्कुलाव थां लेखा फराय दुस्थ' दा खालाम ओमफ्राय आंखौथ' बारा गेलेहोनोबो नागिरलायबावासो आफाया जा गाज्रि आब'आथ' गावनि लोगोजों गावसिनि लोगोनि न'आव थांबाय थायो र' ओमफ्राय आंहा दसे मार्बल गेलेबाबो दाय जायो साइकेल सालायबाबो बिब्दिसो आरो आबा आयै फिसालाय नोंखौ खम खस्थ' होदों नङाना बिमा गैया होननानै सैबोहाय बेबो बिफायाबो गथ' मानसिखौ अननो रोङा बेखौल' गावनि गिबिनि फिसाखाय अनसोयो गावनि गथ'आ बेल' बायदि ओलै आयै ओमफ्राय आं बैसागुआव थांनो दहायो आफानाव फैसा 200 थाखा बिबाय 200 बिनायखौनो होआ खिबथा आफाया आयै फैसा हरमारासै बिब्दिबा होआखैमोन ओमफ्राय आं मालाय खम नामा आंथ' खावनानै लाखाबाय दै साबास आबा सुमला साबास बिमानि नाम लाखिगोन दे नोङो औ आयै आंखौ सोमलाखौ रावबो लाखिनो हायाथ' बरिया दे आबा हामाथो बिनायखौ होआबा बिफानिफ्राय दाबिनो सोलोंनांगौ आरो दाबिबाबो होआबा उंग्लिखौ तिरि खालामनांगौ दे बरिया आबा रोंबाय नों माथो दानिफ्रायनो माथो सानदों सोम सोमलाखौलाय आयै आंनि आबा सुमला हिर' बेटा ओमफ्राय पिंकिया माबोरै दं मोजां ना बियो नोंजों थांनो बुंबाय थायो आंबोथ' थांगौमोन ना आयै नै आबा सुमला थांनो हाथ'आ र' नोंसोर गासिबो पिंकिबो नोंबो थांबा आंजों बेहाय न'आव सोर थागोन आरो बे निलिसाखौ सोर नोजोर होगोन नोंसोर आंनो खबर हरबाय थानांगोन ना आरो नोंसोरखौबो आङो लांगोन नङाबा आंनो इयाव फैगोन आङो मोनसे प्लेनिं बानायबाय दङ ओमफ्राय आंनो ना गस्ला बरिया नांगौमोनलै आयै आफा होनायखौ फसायाखै आंनि फसायनाय बायदि नङा खाराब फाराबनो मोजां नङा आंथ' बिसिनानैसो गारहरनो लुबैबायलै आयै फिसालाय नों फसायनायखौ लाबोआखै आफाया दे एख' नङा आङो नै बेगाव लाना फैदों नोंनि आगैनि ओमफ्राय बुंबा बुं आबैया होफैदों होननानै दै आंनि नाम दाला आबैखौ बुं नङाबा आमाइखौ बुंबानो जाबाय अख्रे आयै अख्रे ओमफ्राय नोंबो थाबैनो फैलै आंहाबो मिलिसामोनजों बाबाय थानो दे आबा आरो बैसागुआव गेम गेलेनायाव एसे देरहानो नाजा प्राइजफोरखौ बरिया मोनगोन ना मोनथिबाय गासिबो गेमावनो नोङो जइन खालाम एकदम आंनि स्मार्ट बेटा जेरावबो हानांगौ ना बैसागुआवबो बयजोंबो बाखनाय जानायनि जागोन आयै बेखौबो बुंनांलायगौ ना आंनो देरहाखागोन नायल' ओमफ्राय आं रागा जोंदों चिकेन फिस मोनजायैनि आयै फैसा रागा जोंनाङा दे नेक्स्ट टाइम फैबोला आङो दाउखौ मासे लाना फैगोन नोंनो चिकेनखौ आफायाथ' जाहोनो नागिरखाया फैनोथ' थुनथुलिजोंसो सानदोंमोनलै साननायालाय ओमफ्राय मा खालामनो थुनथुलियाबो फैगोन फैया बिसेस गैलामोन ना माने बिमाबो लोमजादों नालाय आरो अखाफोराबो एसे टेनसनाव दं होननायलाय अखाफोरखौनो बेरायनो लाबोस्राबायलां जा मेंसोबायलै हाजोखौनो गाखोजोबनो हाबावाखैसो दा ओमफ्राय ओंखारनायावबो खम मेंगोननो गाखोनायावबो जेन थेन गाखोबाय लक्ष्मण गाखोलांजासिगोनदांलै ने लासैनो औ दे जायो मालायफ्रा हनै गाखोना ओंखारलायबाय नोंहाथ' गाखोनोनो हास्राथारासै माथो जेबो नंला दाबो आंनि आखाइखौ हमथाबानो जाबाय दे जागोन दे
नों बुङोब्लाथ' आं नोंनि आखाइखौ बेफोरबायदि हमथानानै थाबाय थानो मोनब्लाबो जेबो नङा दे। आरो बे हाजोआवनो गोबाव सम सानैजों रायलायबाबो जेबो नङा। गासैबो थांजोबाबो जों सानैल' थाब्लाबो। समानो मारा बारलाङो फात्ताखौनो मोनलायलाया नों थाब्ला। मा अखाफोर मा सानना मिनिबाय थाखोलै थेस गोसोखौ मोजां मोनथारबाय नामा दायो? औ बिदिनोसै। नों आंनि गोसोखौनो गोजोन होफैबायबा बेहाय। आरो मानसिनि बेफोरबायदि रंजानाय मानाय बेफोरबायदिखौ नुनानै ना गोसोआबो बिराद रंजानाय मोनसोदो। आच्छा बिदिसोना खोथाया। जोंहा नानि उरायनायालाय फैयाखैमोन ना बेहाय? मा बुंबावनो लक्ष्मण, फैनायालाय फैगोन बुंखादोंमोन बियो। आरो फैसाखौबोथ' आं होफिनखायाखै। दाबा मा थेवबोबो फैगोन बियो, नायल' नोङो बोरैबाबा लोगो मोनफ्लांबो हानायसो। फैनोथ' बयबो लुगैखायो खेबसेबाबो फैनो लुगैनायालाय बोसोर गोदाननि, ओमफ्राय गथ'आसो मानो बिदि जाद्रायथारखोबा जोंना उरायनाया? लोगोआ मालाय मोजांना बेना, सासेबो मोजां गैस्राया। माबायदिजों लोगो जायो। सेंग्राजों बांसिन लोगो जायो गथ'आ। बेखायनो गामियावबो बायदिसिना बुंस्रा जायोना। आजां गाजांलै अखाफोर, थ'दो गाखोलांसैलै ने? औ दे। थैगोनसो। मा जाखो थुनथुलियो? बेबायदि बैसोआवनो एसेग्राब मेंबाय नालाय नोङो। आजां गाजांनो मालाय खथ'बानो गाखोसोदो, आंहालाय मा एसे मेंखोरा। लोगोफ्रानो थांग्रोजोबलाय लांबायसो। आच्छा, लोगोफ्राबो खम गाज्रि नालै। आंखौ हारसिं गालांनाय साला, बिसोर नेनायावबो गैया ओरैबायदि असय्य सालाफ्रा। नै थुनथुलि मा जाबावगोन नोंना? बे छुन आइथिङा। नोंनि बे छुन देवानि आइथिङाबो माथो दिनै बारा खामानि फैयासैलै हो? मा जाखो बेफोरलाय हाबाब, मालाय जरा दंना जरा, मालाय आखाइ हमै जिउनि लोगोरिजों फैदोंलै गाखोनो हाजोआव, ओमफ्राय जोंफ्रा नायबाय थागौलुनो उफाय गैया होननायसो जासिगोनलै थुनथुलि ना मा होनो? आइ, बेथ' माथो लक्ष्मण ना अखाफोरसोलै। बा, बेहाबो मालाय जरा फैलायदोंलै। आयु, रायलायहैनि आं र'। माथो खिन्थायाखैमोनब्रा आसोला, आयु बिदि जरा फैलायनोबा आरो आंबो फैफागौमोनब्रा, मा बुंबानो जायोना, ना गावसोरखौ डिस्टार्ब खालामजानो गिखो? थेवब्लाबो र' एदावहैनां। आसोल, ओइ आरे बा आसोल, बा नोंसोर सानैजोंलाय सोर हाबावनोब्रा हो? थुनथुलि नों? मा आसोल किउ, सिनायबाय दा आंखो? गावसोर सानैल' साला अमा बेदर जानो फैदों, नोंसोर हाजो गाखोनो फैदों बरिया जरा आखाइ हमै बेरायफैदो। आंखौबा लोगो लालायबावा, बा मानिनांगोनलै नोंसोरखौबो स्रोद सानैजोंल' स्रायनो सालाफ्रा। बिदि नङालै थुनथुलि, ओमफ्राय बा नोंबो फन खालामलायाखै माथो आंनाव? थुनथुलि नोङो हारसिं फैदों? माथो नोंलाय फैया बायदिसो बुंदोंमोनब्रा, नङाबाथ' आंथ' लिंनोथ' सानखादोंमोन ना। बे नों खोन्थायाबालाय मा जानो, दाथ' नै लोगोखौनो मोनस्राबाय माथो। ओमफ्राय थुनथुलिनि गोसोआलाय दसेनो ओरै जालाबायलै माब्लाबा बारनाय सिउ बारबायदि। ओमफ्राय मा आसोलबो फुरा इन्जय ना होमबा दिनै थामामनो? आयु, नोंहालाय मालाय आखाइ हमनो हनै लोगोरि दंबावखायोसो। आंहाथ' गैयालै, साहारायानो लावथिसो। बिदि नङालै थुनथुलि, आंबो माने फैनोथ' सानाखैमोन, लक्ष्मणानो जाबाय दे जाबाय, गाखोनांगौ बोसोर गोदानावलाय मा, बयबो गाखो, गोसोखौ एसे स्रां मोननायनि। दे मोजां जाबाय नोंसोरजों लोगो मोनलायबाय, मेथाइ जाहोलायबानो जायोमोन ना, ओमफ्रायो दाथ' बहा जानो, उनाव जासिगोन बेफोरो। आंबो सानदोंमोन र' फैया, नाथाय ओइ न'आव थानानै मालायखौ नायस्लायस्लाय आंबो गाखोनायफैबायलै दिनै। होमबा दा ज' थांजागोन ना थुनथुलि ना? ज' गाखोलायनोसै बिदिबा हाजोखौ। नाङालै लक्ष्मण, नोंस्रा गाखोबाय था, आंहा बेफोरबायदि कापोल्सजों मिलायलायालै। हारसिं मानसि हनै लोगोफ्रानो गालांजोबबावबायसो आंखौ। हाला फाफिफ्रा आंखौ हारसिं गालांबाय, दिनैबो सैमा आइथिं बायदि आंनि आथिङा खामानियानो होथाराखैलै गोबावजों गाखोनायखाय। बिदि जायो नामा थुनथुलि? दा अमा खोमा जानांगौ ना अमा हांनायनो बरियाखे, बेबायदि हारसिं आलदा गैयाब्रा। नोंखौ फैगोन ना मोनथिबाथ' आंनो लायगौमोन ना। नोङो बेहाय स्रोद फैखानानै उनाव आंनो फट'खौसो खिन्थासिगौमोन गावहाना। स्टेटास दोनलाय, फट' आपल'ड होलाय, बेफोरबायदि खालामनानै नङा होनलाय? नङा दे बेफोरबायदि। मिन्थिखायो थुनथुला, दे गाखो दे, आं बारा रायलायथ'बाय थालालै। दायो लोगो मोनलायनांगौबा खाफालाव दङबा। जै हाजो गाखोनो हानायनि, मैदेरनि बोलो फैनायनि, जै थुनथुलि हाजो गाखोनो हानायनि। आयु, होथारलांबाय हनै थुनथुलिया, बा लागावखायो माथो बियो। हास्लाब नागिरालै बेजों, जोंहाथ' थालांबावबायसो नै बेजोंनो। थ' जोंहाबो थांसै, ओमफ्राय बेखौ फैगोन ना मोनथिथारामोनब्रा आङो। ओमफ्राय मा लक्ष्मण, नों थुनथुलिजों फैनो गोसोमोन आरो? बेबायदिथ' नङा, आं बेखौ लोगो मोनगोन होननानै सानाखैमोन, ओमफ्राय माने बिसिना बिमाबो लोमजादोंमोन नालाय, फैगोन फैया खुनु गेरेन्थि गैयामोन, दा फैबाय आरोलै।